बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था अब्लासो बुजिगोन आरोना। थ' नैबे फट'आ बा नैबे भिडिअआ माने ससियेल मिडियाआव गोबां गोसारगासिनो दङ। माने दासिमबो माने दिनैसिमबो सोरबा माने मोजाङै मिन्थियाखै बबे जायगायाव जादों नैबे जाथाया आरो बे गथ'नाया नङा होमबा। दा बेखौ नोंथांमोना खोनानो थांगासिनो दङ, आं खोन्थानो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरोना, अब्लासो बुजिगोन आरो मोजाङै कमेन्ट खालाम आरोना। आरो बे गथ'नि बिमा बिफाया सोरमोन, बहानिमोन, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो थांगासिनो दङ। आरो बे गथ'आ सोर लाखो आरो बबे जायगायाव दङ आरो बे जाथाया बबे जायगायाव जादों नोंथांमोना दसे समबाबो माने खोनासंलांबाय थाबानो जाबाय, आं खोन्थानो नागिरदों। आरो नैबे जाथायानो जाहैबाय माने दिखियाजुलिनि सिङाव थानाय आबै सेन्टार खाथि जायो, माबायावहाय बाथासिफुराव जादों आरो। दिखियाजुलि आबै सेन्टारनि सिङाव थानाय बाथासिफुराव जादों। बेखौ माने दैमा जिङावहाय गालांदों। ओमफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा माने नुगोन आरो मिन्थिगोन आरोना, नायलांबाय थाबानो जाबाय। माने बेखौ सानै सेंग्रा आरो सिख्ला जेनाखि गोसथोलायनानै मोजां मोनलायनानै माने प्रेगनेन्ट जालायनाय समावहाय माने खोन्थालायनो हायैयावहाय हस्टेलाव थानाय समावहाय बा टाउनाव थानाय समावहाय बेबायदि जाथाय जाखोमानानै बेखौ गालांनाय जादों। आरो दिनैसिम दासिम बै जेनाखि जोनोमगिरि जानाय बा जोनोमगिरि बिमा बिफा बा मोजां मोनलायनाय बिसोर न'आव खोन्थालायनो हायाखै बा न'आव गैया। दा बिथांमोनहा ओरैबायदि खारखोमानानै दङ आरो दा मानसिफोरखौ माने दोरबाय, गुबुनाव थांबाय, गुबुनाव खारबायबो होननानै एसे खोनादों आङो। दा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों खुबनो बुजिगोन, मिथिगोन। ओमफ्राय जोङो दसे सम सावरायगोन आरो बेखौ। नोंथांमोना भिडिअखौ दसे समबाबो नायग्रोबाय जाबाय आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना। बै बिमा बिफाखौ, बै जोनोमगिरि जानायफोरखौ माने हमनांगौ आरो जोङो, हमनांगौ। मानो बेफोरबायदि माने आलाय सिलाय अना खाना बेफोरबायदि उन्दै गथ'फोरखौ जोनोम होलाबायनानै बेफोरबायदि गारा लांनांगौ नङा होमबा। बेफोरखौ माने हमनांगौ जोङो। माने बियो मोनसे मुगैथाव आखल आखु जादों बियो। इनायनो अनागारि खालामदों। बेनि थाखायनो बैफोरबायदि बिमा बिफाफोरखौ, जोलैनि हांगारफोरखौ देथारनांगौ, बुथारनांगौ, सावगारनांगौ, एवफ्रामनांगौ, गोथां हार्लानांगौ, संख्रि सोनांगौ, लामा बोबायलाबायनांगौ, बुद्रुनांगौ, बेफोरबायदि बिमा बिफाफोरखौ आरोना। थ' आङो नोंथांमोनहा जुदि अनोब्ला बा नोंथांमोनहा बर'नि थै दंब्ला बा बर'ब्ला नोंथाङा भिडिअखौ शेयार खालाम खावसिजोब, जाहाथे बैफोर लांसुनिया सैमाफोरखौ थाबैनो हमनो हायो मोनो आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। खैथायाव सफैगोन नोङो? गागेबो जाथार माथो। फाला लोगोफोर नै जोंनि दिखियाजुलिनि सिङाव थानाय बाथासिफुर एरियानि आबै सेन्टाराव सोरबा सासे नैबे गथ'खौ जोनोम होनानै दिनै फुङाव गालांदों। दा बेखौ मोनसे न'खराव नै जोंहा फंबाया लाखिबाय। दा बे गथ'खौ नै बिराद मोजां हौवासाना हिनजावसा? हौवासाना आयै गोजा जाथार, बिराद मोजां गथ'आ। बेबा सोर गालांखो बेफोरबायदि जोनोम होनानै? सोर बिमामोन, सोर बिफामोन बेफोरनि गथ'नि जोनोमगिरिफोराबा? अन्थाव बाथावनो एकदम नै दासो साफा खालामनानै गथ'खौ बामनानै लागासिनो दं। नै जि अन्थावथावखा, गन्थङाबो गोलावथार। नै बिथाङा बिराद अनफावरिखाय बे गथ'खौ लाखिबाय आरो दायो, जारलासो। थ' रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिबाय नङा होमबा। दा सासे अनफावरि मानसिया, सासे अननाय गोनां मानसिया बे गथ'खौ लांनानै बे बाथासिफुर गामिनि सासे मानसियानो बे गथ'खौ खांहैबाय, लांबाय। थ' बिथांनि सायावसो बिनि जिउमाया नङा होमबा, बिनि आखायावसो खांनाय, फेदेरनाय, देरनाय, फरायनाय बिनि सायावनोसै। दा बिथाङा मोजाङै मोजां लांनानै मोजाङै मोजां माबादोंसै नङा होमबा। खिन्थु उनावहाय देरखांनानै बियो आंनि फिसासोमोन होमबा बे जानाय नंला आरोना। बियो आंनि बिदि जानायसोमोन हरफिनदो होमब्लाबो बेखौ हरनो नाङा। मानो होनबा गोबां बे भिडिअ ससियेल मिडियाआव गोसारखाबाय। भिडिअ बानायनानै हगार, पुलिसफोरनि एफआइआर हो, अब्लानो बैफोरबायदि माखासे मानसिफ्रा साफिनो हानाय नङा, बैफोरबायदि फिसाफोरनि खाथियाव साफिनो हानाय नङा आरोना। बेनि थाखायनो बेफोरबायदि मानसिफोरखौ जोङो बेबायदि लाइक होनो नाङा, बेबायदि हरफिननो नाङा आरोना। मानो
बिथांमोनाव जुदि अननाय दंमोनब्ला बा अननाय मोनोमोनब्ला नङा होमबा हारि नों लाखुमानानै थाबाय नोंथांखौ हाबा होआखिसै नङा होमबा बा नोंथांमोना न'खरा सोरखौबा हौवाना फसाया बा हिन्जावना फसाया आरो नोंसोर सानैजोंहाय जुदि नोंसोर मेन रायजो जाग्राया नोंसोरसो नङा होमबा नोंसोर मिलायनानै नोंसोरो न'निफ्राय नोंनो लालायनो गोसोबा न'निफ्राय ओंखारनानै गुबुन जायगायावबो नोंसोर थानानै बे गथ'खौ खांनानै नोंसोरो न'खर संसार सोलिनो हायो नङा होमबा बेफोरबायदि अनेकथा रोखोमनि नङा होमबा आरो नोंसोर जुदि बिदिबो हायाबा सोरनोबा खांदो होननानैहाय नोंसोरो माखासे सम नोंथाङा नोंनि आखाइयावहाय फेदेरनानै सम नोंथाङा खालामनानै गुबुननो फिनो होनानैबो होनो हायो आङो सम सम नायफैगोन आं सम सम बिदि माबा फैगोन बेबायदि जिमा होननानै नङा होमबा दा बैफोरबायदि गैया बिसिनाव साननाय बिसोरो माने बिसिनाव गोबां माने बिमाफ्रा बिदिनो गोबां गावनि फिसाफोरखौ जोनोम होनानै फानला हैयो 5,000 10,000 फानला हैयो बैफोरबायदि मानसिफोरखौबो जोङो मा लाइ होदावलाबायनाङा बेबायदि मानसिफोरखौबो नुयोब्ला माने होबाग्रबलाबायनोबो गोसो जालायलाङो आङो मालाबा बेफोरबायदि मानसिफोर ना बेबायदि मानसि गोबांथार ओंखारबाय बेयो माने गावनि फिसाखौनो फाननानै जाग्रा माने गावनि फिसानि बेदर जाग्रा बेबायदि बे फिसाखौनो जाग्रा होननाय बायदि बे खोथाया फैयो आरो बे सावआ बा बिनि माखासे माबाफ्रा माने उनाव फारि नाङो दै मोजां मानसि जालाङा दै बियो मोजां थैलांनाय नङा दै मिथिबायना बेबायदि मानसिफ्रा माने एम्फौ दैनानै थैयो आरोना थैनाय समावहाय एम्फौ दैग्लिलाबायो मोजां जायगा मोना सोरगोबास मोना आरो गोजौआवबो बेबायदि मानसिफोरखौ माने जायगा होखाया आरो थ' रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदोंबा गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बेनो आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट थेंक इउ बाय अल द बेस्ट दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय बाय